फैफिनबा मोजां जागौमोन आरो। मामिजों नोङो फैफिनबा जागौमोन। नोंनो जोनोम होदों आंखौ। एसेबां गिदिर गिदिर गथ' गथाय थानानैबोदि गावनि न'खर संसारखौ गावनि गथ' गथायखौ गारनानै खारनो हायो, बैफोरबायदि मानसिनि गोसोआ माबायदि गोसो जागोन लोगोफोर, नोंथांमोना साननानै नायलाय। एसे गोबाव संसार जाबोबाय, रायजो जाबोबाय, दिनैसो सोरनिबा नंखाय अननायाव गोजावनानै खारलांबाय। सानबेसे जाहोगोन बे नोंखौ? सानबेसे जाहोगोन? जोंनि फ्राय बर' हिन्जावफ्रा बेखौ बुजियादि गुबुन हारिफ्रा नोंजों संसार जानो होननानै नोंखौ लानानै खारा, नोंखौ दोनखारा। नोंनि सोलेरखौ मोजां मोननानैसो बिसोरो हास्थायो, साननैसो इउस खालामनानै आरो गारफिनखागोन। बिनिखायनो जायजों दं बेजोंनो गोजोनै था। मोनजादोंब्लाबो मोनजायाखैब्लाबो गोजोनै थानो नाजा। दा लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, नोंथांमोना खुद आदैनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो। आरो बबेयावबाफोर नुसनोब्ला नोंथांमोना स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै मानसिखौ दैथायहरनो हागोन लोगोफोर। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै, नोंथांमोना नायलांदो। रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ आङो रिकुवेस्ट खालामो, आंनि मिसेसआ थांनाय 12 थारिख बुधबार खालि साननि 11टायाव ओंखारलांदों। न'निफ्राय रावजोंबो नांलाया खमलायानो, रावबो नुवाखै बिनि ओंखारलांनायखौ। दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा जेन'बा आंनि मिसेसखौ लामा सामायाव बा गारि मटर गाखोनाय नुयोबा हमनानै दोनोबा आं बयखौबो गाहाम सानगौ। आरो आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 8011872329। बे कन्टेक्ट नाम्बाराव बुहरनानै आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। 8011872329 आंनि कन्टेक्ट नाम्बार। बे कन्टेक्ट नाम्बाराव बुबानो आं बेखौ लायनो हागोन। आरो आं रायजो राजाखौ रिकुवेस्ट खालामो, जेरैबाबो आंनि मिसेसखौ हमनानै होनो हायोबा मोजां जागौ होननानै। दा आंहा गथ' सानै दङ, फिसा हिनजाव सासे, फिसा हौवा सासे। सासेया 11 बोसोर फिसा हिनजावा, ओमफ्राय फिसालाया 14 बोसोर। सासे क्लास 8आव फरायो फिसाला देरसिना, आरो दुइसिना हिनजावसाया क्लास 5आव फरायो। अननानै आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, बयबो जाहाथे आंनि थाखाय हेफाजाब होलायो। बियो बांगालजों थांदों होननानै मिथिदों। बे बांगालनि एड्रेसखौ आङो मोननाय जायाखै, माने बियो दा बांगालजों दं होननानै बयबो मिथिलायनायखाय आङो बयखौबो रिकुवेस्ट खालामो, अननानै जेरैबाबो दिहुननानै होनो हायोबा मोजां जागौ होननानै। बेनोसै। मामिया फैफिनबा मोजां जागौमोन आरो, मोजां मोनगौमोन जों बेखौ फैफिनोबा, गाव फैफिनोबा। मामिजों नोङो फैफिनबा जागौमोन।